रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो बेसेन होनाङै माइरं मोनो नामा? जुदि नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोनो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। बेसेन होनाङै माइरंनि मुङाव रावबो गलादारानो नोंथांखौ थगायनो हानाय नङा। गासैबो गलादारफोरानो रेशन मुलाम्फागिरिफोरनो 5 किल'ग्रामाव 5 किल'ग्राम माइरं हरनो हागोन। रावबो गलादारफोरा रेशन मुलाम्फागिरिफोरनो खम माइरं हरनो मोननाय नङा। जुदि सोरबा गलादारा नोंथांनो खम माइरं हरोब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। गुबुन गुबुन जायगायाव 5 किल'ग्राम माइरंनि सोलायै 4.5 किल'ग्राम माइरं होनाय जादोंमोन होनना अजद होनाय जादोंमोन। जुदि सोरबा गलादारा बेबादि खालामो, अब्ला नोंथाङा जगायग्रा बिफाननो अजद होनो हागोन। जायखिजाया जाहोनावनो 4.5 किल'ग्राम माइरं होनो मोननाय नङा। जगायग्रा बिफाना बेबादि गलादारफोरनि बेरेखायै राहा लागोन। मन्त्रि रन्जित दासनि गेदेर फोसावनाय। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो बेसेन होनाङै माइरं मोनो नामा? जुदि नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोनो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। बेसेन होनाङै माइरंनि मुङाव रावबो गलादारानो नोंथांखौ थगायनो हानाय नङा। गासैबो गलादारफोरानो रेशन मुलाम्फागिरिफोरनो 5 किल'ग्रामाव 5 किल'ग्राम माइरं हरनो हागोन। रावबो गलादारफोरा रेशन मुलाम्फागिरिफोरनो खम माइरं हरनो मोननाय नङा। जुदि सोरबा गलादारा नोंथांनो खम माइरं हरोब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। गुबुन गुबुन जायगायाव 5 किल'ग्राम माइरंनि सोलायै 4.5 किल'ग्राम माइरं होनाय जादोंमोन होनना अजद होनाय जादोंमोन। जुदि सोरबा गलादारा बेबादि खालामो, अब्ला नोंथाङा जगायग्रा बिफाननो अजद होनो हागोन। जायखिजाया जाहोनावनो 4.5 किल'ग्राम माइरं होनो मोननाय नङा। जगायग्रा बिफाना बेबादि गलादारफोरनि बेरेखायै राहा लागोन। मन्त्रि रन्जित दासनि गेदेर फोसावनाय। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो बेसेन होनाङै माइरं मोनो नामा? जुदि नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोनो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। बेसेन होनाङै माइरंनि मुङाव रावबो गलादारानो नोंथांखौ थगायनो हानाय नङा। गासैबो गलादारफोरानो रेशन मुलाम्फागिरिफोरनो 5 किल'ग्रामाव 5 किल'ग्राम माइरं हरनो हागोन। रावबो गलादारफोरा रेशन मुलाम्फागिरिफोरनो खम माइरं हरनो मोननाय नङा। जुदि सोरबा गलादारा नोंथांनो खम माइरं हरोब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। गुबुन गुबुन जायगायाव 5 किल'ग्राम माइरंनि सोलायै 4.5 किल'ग्राम माइरं होनाय जादोंमोन होनना अजद होनाय जादोंमोन। जुदि सोरबा गलादारा बेबादि खालामो, अब्ला नोंथाङा जगायग्रा बिफाननो अजद होनो हागोन। जायखिजाया जाहोनावनो 4.5 किल'ग्राम माइरं होनो मोननाय नङा। जगायग्रा बिफाना बेबादि गलादारफोरनि बेरेखायै राहा लागोन। मन्त्रि रन्जित दासनि गेदेर फोसावनाय।